खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बर' थुनलाइ सानखौ लोब्बा लाना बिटिसि खुंथाया हालामारि बन्द फोसावदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि दाबिजों उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिमानि लांगोनायाव एबसुआ हस्रिखावदों। मुंख्लं सुमन सरगयारिखौ जोनोम गामियाव जोबथा बिदाय होबाय। जागिरदआव लामा जाब्रबथायजों 3 सुबुंनि जिउ खहा। शिबसागर जिल्लानि गंसे फरायसालिनि 15 फरायसाफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ। सालबारियाव सासे आइजोआ इ-रिक्सायावनो गथ' जोनोम होदों। दानिया आबुं रादाब। गाबोन 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसंथाइ सान। 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसंथाइ सानखौ लोब्बा लाना गाबोन बिटिसि खुंथाया हालामारि बन्द फोसावदों। बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया दिनै गंसे नटिफिकेसन जारि खालामनानै बिटिआर हालामाव गाबोन सानसेनि थाखाय हालामारि बन्द फोसावदों। मख'नो गोनांदि बर' थुनलाइ आफादनि गायसंथाइ सानखौ लोब्बा लानानै बिटिआर हालाम एबा बड'लेण्डआव थानाय स्कुल, कलेज, गासैबो सोलोंथायारि फसंथानफोर, गासैबो सोरखारि मावख'फोरा गाबोन बन्द थागोन होननानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिया नटिफिकेसनाव रोखायै मख'दों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंना जेंगोनाफोरखौ थाबैनो सुस्रांनांगौनि दाबिजों उदालगुरि एबसुनि दैदेननायाव उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि लांगोनायाव दिनै 2 घन्टा धरना एबा हज्रिखावनाय सोमावसारनाय हाबाफारि लादों। मिथिनो हानाय बादिब्ला उदालगुरि कलेज, टंला कलेज, कलागुरु बिष्णु राभा कलेज आरो डिमाकुसि कलेजाव दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेननायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंना जेंगोनाफोरखौ थाबैनो सुस्रांनांगौनि दाबिजों आखायाव प्लेकार्ड लाना 2 घन्टा सोमावसारदों आरो हज्रिखावदों। मख'नो गोनांदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे भिसि प्रफेसार लाइस्राम लाडु सिंहखौ मासिनिफ्राय बोख्लायनांगौ होननानै दाबि खालामदों। बेनि बागै मिरु एबसुनि फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला गाबोन समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोलिबाय थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय भिसि प्रफेसार लाइस्राम लाडु सिंहजों सावरायनानै गोबां खेब गोसोखां बिलाइ गथायबोदोंमोन। नाथाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो एसेबो गोसो होदिया। बेखायनो थाबैनो बिटिआर ओनसोलनिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव अरायथा रेजिस्ट्रार थिसननाय, अरायथा रेजिस्ट्रार थिसनजासिम गेदेर थांखिफोर लानायखौ बन्द खालामथ'नाय, एग्जिकिउटिभ मिटिंनि सिगां इउनिभार्सिटि कर्ट मिटिंखौ खुंनाय, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एग्जिकिउटिभ काउन्सिलनि लांदां जानानै थानाय सोद्रोमाखौ थिसननाय आरो थाखानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि प्रफेसार लाइस्राम लाडु सिंहखौ मासिनिफ्राय बोखारनाय दाबिफोरखौ लानानै उदालगुरि जिल्ला एबसुआ दिनै उदालगुरि, टंला आरो कलागुरु बिष्णु राभा फरायसालिमानि दालाइसा एबसुजों जथायै फरायसालिमानि लांगोना मोखाङाव 2 घन्टा धरना हाबाफारि लादों। मणिपुराव उदखारिनि गुलियाव जिउ गोमानाय मुंख्लं सुमन सरगयारिखौ दिनै जोबथा बिदाय होबाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरमा थेख्राकुसि जोनोम गामियाव आबुं रायजोआरि मान होना दिनै मुंख्लं सुमन सरगयारिखौ जोबथा बिदाय होबाय आरो गोथै सहआव अर होबाय। मुंख्लं सुमन सरगयारिनि गोथै सहखौ दिनै फुङाव गुवाहाटीआव हादरारि मान होनानै बरमा थेख्राकुसियाव लाबोयो। मुंख्लं सरगयारिखौ गुवाहाटीआव जोबथा बिदाय होनाय हाबाफारियाव केबिनेट मन्थ्रि भबेश कलिताया बाहागो लायो। सुमन सरगयारिखौ जोनोम गामियाव जोबथा बिदाय होनाय हाबाफारियावबो आसाम राइफलनि गोजौ थाखोनि अफिसारफोर, रैखाथि जवानफोरजों लोगोसे ओनसोलनि रोजा रोजा रायजोफोर, मन्थ्रि उरखाव ब्रह्म, मन्थ्रि रन्जित दास, बिटिसिनि इएम राकेश ब्रह्ममोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि मुंख्लं सुमन सरगयारिनि अनजालि बिसि जुरि सरगयारिनि देहाया दिनै लोरबां जालांनायनि जुनै फाहामथाय होनो गोनां जादों होननानै खौरां मोन्दों। जागिरदआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। गंनै ट्राकनि गेजेराव जानाय बे मोगा-मोगि सौग्रावलायनाय जाथायाव 3 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। रिपर्ट बादिब्ला औवा रोगानाय ट्राक आरो बाला रोगानाय गंसे मिनि ट्राकआ थांनाय हराव जागिरदनि देवसालाव मोगा-मोगि सौग्रावलायदों। बे जाथायनि उनावनो जायगानि सुबुंफोरा जाथायनि बागै पुलिस बिफाननो खौरां हरो आरो एम्बुलेन्स लिंहरो। नाथाय पुलिस बिफाना जाथायसालियाव सौहैनायाव गोबाव जायो होननानै मिथिनो हादों।
बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायखौ नुनाय जायगानि सासे सुबुङा सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला औवा लानाय ट्राकआ लामा सेरावनो लाखिना दंमोन। बे समावनो बाला लानाय मिनि ट्राकआ जोबोर गोख्रैथिजों फैना लामा सेरावनो लाखिना दोननाय ट्राकआव सौग्रावफैयो। बे जाथायाव 3 सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। स्कुल कलेज खुलिफिननायनि उनावनो रायजोआव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायखौ गोख्रोंसिन जानाय आरो बांनायखौ नुनो मोन्दों। मिथिनो हानाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि बरपात्रदल गोजौ फरायसालिनि सा 15 फरायसाफोरनि देहायाव दिनै कर'ना पजिटिभ मोननो हादों। बरपात्रदल गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो बिनि बिसिनि देहायाव मैया कर'ना पजिटिभ मोननायनि उनावनो दिनै फरायसालिनि सा 104 फरायसाफोरखौ कर'ना टेस्ट खालामनाय जायो। बिनिनो सा 15नि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हायो। मख'नो गोनांदि दानद'आरि आनजाद सोलिफुनाय समावनो सा 15 फरायसाफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो समखिहोदों। बेजों लोगोसेनो बरपात्रदल गोजौ फरायसालिनि दानद'आरि आनजादखौ केनसेल खालामनो हागौनि इसारा होदों। बेखौ मख'नो गोनांदि साननैसो सिगां नामथि ओनसोलनि दिगसु गोजौ फरायसालियाव सा 22 फरायसाफोरजों लोगोसे 4 फोरोंगिरिफोरनि देहायाव खनसेयैनो कर'ना पजिटिभ मोननो हादोंमोन, जायनि जुनै फरायसालिनि दानद'आरि आनजादखौ केनसेल खालामनो गोनां जादोंमोन। बाक्सा जिल्लानि सालबारि दाउखिजरा गामियाव सासे आइजोआ इ-रिक्सा सायावनो हौवासा गथ' जोनोम होदों। दाउखिजरा गामिनि चन्दन बसुमतारीनि बिसि जिम्पि बसुमतारीया मोदोम फारि जानानै सावस्रि फाहामसालियाव थांनो थाखाय गामिनिनो गंसे इ-रिक्साजों थांनो ओंखारनायावनो गथ'खौ जोनोम होदों। दुखुनि बाथ्रा दि 108 एम्बुलेन्सखौ गले गले लेंहरसेयावबो हरनि समाव एम्बुलेन्सआ जेरावबो थाङा होननानै बुंदों आरो उनथाराव सानफ्रामबो दिन हाजिरा मावनानै न'खर सालायग्रा चन्दन बसुमतारीया गावनि बिसिखौ गामिनि गंसे इ-रिक्साखौनो लानांदोंमोन होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो बांसिन दुखुनांथाव बाथ्राया बिसोरदि देहा फाहामसालिनि जेबो खाबु मोनैलाय जोनोम जागोदान हौवासा गथ'आ थैनो गोनां जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।